माथो जादों? Ha? Đâu? दाना हाबसिगोन जाहैबाय नैबेजों आरोखि ना गेटआव बेबायदि साजायनाय जाहैबाय गाबोन रिट्रिट जागासिनो दङ बेंटल नैबे मिसनाव आरोखि जोंनि मिसन बियो दा सिङाव हाबनानै नायलांनि माबायदि माबादों आरोखि जायगाफ्रा नै बहायनो बेबायदि आरोखि नै सिङावहाय बेबायदि साजायनानै दोननाय जादों आरोखि गाबोन जागोन बे रिट्रिटआ जाया इन्टारेस्टेड रिट्रिटआव फैनो हागोन आरोखि नैबेयाव बेबायदि खालामजोब्बाय आरोखि ना नैबेफोराव नैबे जाहैबाय ओंखाम जाग्रा हल आरोखि ना ओंखाम जाहोगोन बेवहाय ओमफ्राय हरै संग्रा जायगा होनाय आरोखि ओंखाम संनाय जायगा नैबाव संगासिनो दङ गाबोन जानायनि थाखाय लाहार फाहार खालामगासिनो दं आरोखि गाबोन बेवहायनो जाहोनाय जागोन ओमफ्राय माखासे नै बानलुफोर रेडि खालामगासिनो दं ना गाबोननि थाखाय जानाय लोंनाय आरोखि गाबोन गिदिर रिट्रिट जागोन आरोखि नैबावबो बेबायदिनोसै आरोखि ना बेवहाय ओंखाम दोननाय जागोन गाबोननि रिट्रिटनि थाखाय दा सोर जागोन बेखौ नोंसोर जागोन नामा ए दे औ औ दे माने मावग्राफोर आरोखि ना औ मावग्राफोर दा जानानै खामानि मावनांगौ जाहैबाय नालाय थाबैनो फैखाबाय आरोखि ने गाबोननि रिट्रिटनि थाखाय ओमफ्राय माखासे बेयाव ओंखाम संगासिनो दङ आरो बाखि आं देखायलांगासिनो गाइस नायलांबानो जाबाय आरोखि बेहाय सोरगिदिं पेन्डेल होजोब्बाय आरोखि ना गाबोन ओंखाम जानायनि थाखाय नैबावनोसै ओमफ्राय जों दस्रायाव नायबावनि बेयाव नैबावहाय आलासि थाफैग्रा माबा खालामनानै दोननाय जादों आरोखि नैबेलाय नै गेटआ नैबेनो बैजों गेट आरोखि ओमफ्राय ओरै सिंजों फैगोन माथो कारेन्ट सावदों नामा फंबाय ए दे गाबोन खोमसि जागोन ना बिनि थाखाय रेडि खालामखाबाय आरोखि कारेन्ट बेलाय नै नैबेजों थांनि जोङो नायबावनि बैजोंहाय आरोखि ना मेन रिट्रिट जागोन जायगाखौ आं देखायलांगोन लोगोफोर नोंथांमोना नायलांबानो जाबाय बैयो जाहैबाय जोंनि मिसन जों प्रटेक्ट सानडेआवनो रबारावनो बैयाव गिर्जा हाबो आरोखि ना आं दा मेन जायगासिम सहैथ'वाखै गाबोन नैबेजों नायनि बैयावनोसै दै माने दा साजायगासिनो दङ जायहा बाहागो लानो इन्टारेस्टेड रिट्रिटआव फैनो हागोन गोबां बेमारिफोरबो सोखाजानायखौ मोनो आरोखि ना बे रिट्रिटआव फैयोबा फोथायनायजोंसो बेबो फोथायनाय गैयाब्ला सोखाजानाय नङा फोथायनायजोंसो सोखाजागोन आरोखि नै बेहाय बेबायदि रेडि खालामगासिनो दङ गाबोननि थाखाय बैयाव पेन्डेल आरोखि ना नायलांबाय थानि जोङो नोंथांमोना नायलांबाय थाबायोबानो जाबाय आं दासो फैगासिनो दङ जे जायगायाव रिट्रिट जागोन बे जायगायाव आं थांगासिनो दं आरोखि लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय नै बहायनोसै आरोखि ना मोनफैबाय रिट्रिट जागोन जायगाया आं देखायनि नोंथांमोना नैबेलाय नैबेहायनो दै रिट्रिटआ बावनो जागोन जायहा बे रिट्रिटआव बाहागो लानो फैगोन नोंथांमोना फैनो हागोन आरोखि ना जायहा सोखाजानायखौ लुबैयो नोंथांमोना फैनो हागोन खिन्थु फोथायनायजोंसो सोखाजानाया फोथायनाय गैयाबा सोखाजानाय नङा नैबे जायगायावनो आरोखि नै बे जायगायावनो जागोन रिट्रिटआ गाबोन नैबे जायगायाव दै जायहा रिट्रिटआव बाहागो लानो गोसो दङ फैनानै सोखाजानायखौ मोननो हागोन दै बे जायगायावनो गाबोन रिट्रिटआ नै जोंहा रेडिखा आरोखि बबेनिफ्राय फैदोंथाय बिखुनजो बिसोरो सानो बिराद लोगो सामफ्रामबो ओमफ्राय बिसोरबा बबेनिफ्राय फैदोंथाय बिथिंनिनो ए दे नैबे बे जायगायावनो दै बिराद मोजां रं होजोब्बाय बेखौ सिगां रं होआखैमोन फुरानामोन आरोखि रिपेयारिं खालामबाय दा जों नायहैबावनि सिङाव गाबोननि थाखाय सोलोंगासिनो दं गथ'फ्रा नैबेयाव प्रेक्टिस लागासिनो दं आरोखि ना नैबेयाव प्रेक्टिस हल ओमफ्राय जागोना बैयाव जाहैबाय आरोखि ना नैबे जायगायाव गाबोन बेवहाय सोलोंगासिनो दं उन्दैफोर दामग्रा देग्राया बहाय रेडि जोबखा गाबोननि थाखाय आरोखि ना ओमफ्राय बैजों नायनि जोङो मेन स्टेज
गाबोन जागोन नैबेवहाय आरोखि ना नुबायना बेबायदि खालामजोबनाय जाबाय आरोखि नैबेवहाय नैबे हलावनो जागोन दै रायजोफोर नोंथांमोना बाहागो लानो गोसोबा फै सोखा जानायखौ मोनगोन आरोखि नैबे ओंखारलांफैनोसै दाना नैबे जायगायावनो थाफैनायनि लाहार फाहार आरोखि ना बे पेन्डेल ओमफ्राय बै न'आव बहायनो गोजान गोजान जायगानिफ्राय थाफैगोन रिट्रिकआव बाहागो लानो फैनाय मानसिफोरखौ बाव थाहोगोन आरोखि नैबेलाय फैजेनबाय माबा हगारो मा हा माबा हगारो मा औ हगारखायोना नेटआव मानो माथो जादों हा औ औ न'आव दं गाबोन फैगोन गाबोन नैबे स्कुल आरोखि बेयो बिराद मोजां स्कुल बैयावनो गथ'फोरनि स्कुल नैबेलाय बेयो गासिबो बहाय गाबोन मानसि जाजोबगोन आरोखि ना दा भिडिअखौ बारा गोलाव खालामला रायजोफोर गाबोननि आपल'डआव नुफिनसिगोन नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टबा नेनानै थादो गाबोननि आपल'डआव होफिनसिगोन